नोंगानो आबुताम खायरिखा आसस कोकबाय आनो ब्लॉग खायरिखा जदि न खाय न रिखा हिंकाय ब्लॉग हिंकाय अनब्लॉग बो खायरेना नांगमानी तांगे हिंकाय आंनो न हामजबले जदि नोंगानो चली जागै न तंगो हिंकाय नोंगानो नाखानि बो नांगमानी तांगे हिंकाय आंनो न खारिखाबले फिर नोंले आबुताम खायरिखा न आसस कोकबाय ब्लॉग से खायरिखा दाबो नों थानानै वानसुइनाखा हिंकाय नों थाङै मानो दाबो नों थानानै वानसुइनाखा हिंकाय नों थाङै मानो हायाफाना नों आं कासुगै नारुफानो बर नों बाथागदानि ते आं सायमानो जे नों अनेक जों जानो माननानै नांखा आनि लाइफ दंगै ते ताबुले नोंबो गाहाम जरानो गाहाम लांमानो मानानो हनै आंबो खाखायो ताम खायजोगनाय आं जेरै मालियानिनि मजुगदै ताबुले नोंबो थांनानै हिंके थाङैनो मानो आंनो कोनो कासुगै नारगलाक नों थाङैनो मानो भिडियो सासे लाइक कमेंट शेयर खायदि तेनार वो चैनल सब्सक्राइब खायो कोन के सब्सक्राइब खेनाडी ते बेल आइकन क्लिक खायो ऑल सिलेक्ट खेनाडी बुस्कानी भिडियो ते समालाय